फरायदों रनजित बसुमतारिया गाहाय मन्त्रि आबाद योजनानि गाहायाव हादरसानि आबाद फोथाराव दै जगान हमनायनि जुनै दै नाला एबा सेलोटेप रानसारनायनि राहा खालामदों। दै जगान बिफाननि मन्त्रि भबेश कलिता बे सोमोन्दै फोरमायनानै बुङोदि आसाम सरकारा आबादारिफोरनि गेजेराव 20,000 दै नाला रानसारनायनि राहा खालामदों। विधान सभानि सोंनायनि फिननायाव मन्त्रि बिथाङा बुङोदि ओरैहाय गं 18 जिल्लायाव 5,000 सेलोटेप रानसारनायनि खामानिया आबुङै जानानै फैबाय। मुंदांखा मेथाइ खनगिरि डॉ भुपेन हाजरिकाखौ फैगौ 8 आगस्ट खालाराव हादरनि जौसिन सुबुं सन्मान भारत रत्न बान्थाखौ होनाय जागोन। हादरगिरि भवनाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव हादरगिरि रामनाथ कविना डॉ भुपेन हाजरिकानि लोगोसे बारग' गाहाय मन्त्रि प्रणब मुखार्जी आरो समाज सिबियारि नानाजी देशमुखनो बे बान्थाखौ होनाय जागोन। बैथि बोसोरनि 25 जानुवारियाव बे साथाम सुबुंफोरनिसिम बे बान्थानि बागै हादरगिरि रामनाथ कविना बुंफोरदोंमोन। डॉ भुपेन हाजरिकानि जानानै बिथांनि फिसाज्ला तेज हाजरिकानो बे भारत सन्मानखौ बान्थानि आजावनायनि थाखाय हाबाफारि बायदि खावलायनाय जादों। आसामनि मेथाइ खनगिरि डॉ भुपेन हाजरिका बिथाङा बेनि थाखाय आवगाय 2012 मायथाइयाव पद्म विभूषण, 2001 मायथाइयाव पद्म भूषण, 2008 मायथाइयाव संगीत नाटक एकाडेमी फेल'शिप बान्था आरो 1999 मायथाइयाव दादा साहेब फाल्के बान्था मोननो हादोंमोन। 2009 मायथाइयाव बिथांखौ आसाम रत्न बान्था होनायबो जादोंमोन। दीपर बिल जिब वैचित्र्य आरो समायनाखौ लाखिनायनि थांखिजों भारतीय वन्यप्राणी गौथुम हाग्रामा बिफान आरो रेल बिफानखौ लानानै मोनसे जर'खा कमिटि दानानै बे सोमोन्दै नायबिजिरबाय थानाय जादों। मैया विधान सभायाव हाग्रामा मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ बे सोमोन्दै रोखा खालामनानै होयोदि रेल बिफाना दीपर बिलनि खोला सेरजों कामाख्या जगिघब फोनांजाब रेल लामानि जेबो खामानि मावनाय जायाखै। बेनि जुनै दीपर बिलनि सा सेरफांजों रेल लामा बानायनो हागोन आरो खोला सेरफांजों बानायब्ला सुरंगनि बेबस्था एबा राहा खालामनांगोन होनना कमिटिया रोखा खालामनानै होयो। ओरैहाय कमिटिनि आर'जलाइखौ राष्ट्रीय सेउज न्यायाधिकरणनि सेराव दाखिल खालामनाय जागोन आरो आदालतनि जोबथि रायखौ दानो थाखाय सरकारनि मावनांगौ बिबान होननानै बिथां शुक्लबैद्यआ रोखा खालामनानै होयो। फैगौ 1 नभेम्बरनिफ्राय जापानी एनकेफेलाइटिस टिका होनाय जुरिजेनगोन। सावस्रि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मैया आसाम विधान सभायाव बे सोमोन्दै फोरमायनानै बुङोदि बैथि बोसोराव दाहासिम 125 सुबुङा जापानी एनकेफेलाइटिस बेरामाव जिउ गोमायो। बिथाङा बुङोदि बे बेरामखौ दबथायनायनि जुनै टिका होनायानो मोनसे राहा। बिथां शर्माया बुङोदि मोनसे जर'खा सम्प्रदायनि गेजेराव नंखाय रादाबनि जुनै गंनैसो जिल्लायाव आवगायावनो टिका होनाय बिथिङाव मोजां फिननाय मोननो हायाखैमोन। मन्त्रि बिथाङा बे रोखोम बेरामनि गिख्रंथाव गोसारथिखौ दबथायनायनि जुनै बयखौबो आवगायबोनो खावलायदों। आसामाव दैबानायाव खहा जाजानाय जिल्लानि अनजिमाया गं 10 खमायबाय। गं 37 राजु चक्रनि बे 1,100निख्रुइ बांसिन गामिया दैबानाजों लोमसाव जानानै दं। बेराफारसेथिं दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया सा 86 बांबाय। जिल्ला सामलायगिरि बिफाना दाब दाब जायगायाव गायसननाय रैखाथि बादाफोरनिफ्राय सुबुंफोरा गावबा गावनि न'सिम गिदिंफिनलांनो हमबाय। थेवब्लाबो दाहासिम हादरसानि गं 7 जिल्लायाव थानाय गं 322 रैखाथि बादायाव सा 14,700निबो बांसिन सुबुङा रैखाथि बादायाव दं। लखिमपुर, बरपेटा, कामरुप जिल्लायाव सामलायगिरि बिफाना गायसननाय गं 62 अनसुंथाइ मुवा राननाय केन्द्रआव गोनांथि मुवा राननाय सोलिगासिनो दं। ओजोंहाय दैबानानि जाउनाव हादरसानि दाथायारि बिथिङाव जानाय बायदि खहाखौ सुफुंनायनि जुनै पिडब्लिउडि बिफानखौ लाफानानै सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोरा खामानि जुरिगासिनो दं। दैबानानि उनाव जानो हाथाव बेरामनि गोसारथिखौ दबथायनायनि जुनै सावस्रि बिफाना बायदि राहा आजावदों। आसामाव दासान्दि 190 दिंखिया लख्रा दं। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मैया हादोर गेजेराव लख्रा सान फालिनाय थांखि फोरमायनाय मोनसे फोरमायथि बिदाङाव बे बाथ्राखौ मिन्थिहोनो मोननाय जादों। गाहाय मन्त्रिया बुंदों दि दासान्दि भारताव मोसा थानायनि जुनै साबसिन जायगा महरै गनायजादों आरो थेकियापटिया मोसानि अनजिमाया मा 2,967सिम बांबाय। बिथाङा लोगोसे बुङोदि मोसानि अनजिमाया 2022 मायथाइनि गेजेराव 2 गुन बांहोनो सरकारा थांखि आजावदों। आसाम विधान सभायाव दैखांनो हानाय बायदिहाय हादरसानि लेन्ड पलिसि थामहिनबा हा नीतिखौ जथायनानै दिहुननाय जादों। बे सोमोन्दै गोजौनि बिफानफोरनिफ्राय फिननाय आजावनो जुनै केबिनेट मेमरेन्डाम ओरैहाय बिफानफोरनिसिम दैथायहरनाय जादों। आसाम विधान सभायाव मैया बे सोमोन्दै फोरमायनाय जायो। आसाम सरकार हादरसानि गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थांखिजों आसनि दानानै थांनाय 3 बोसोराव हादरसानि जर'खा खरसाखौ 70% बांहोनो हादों आरो आसाम विधान सभायाव मैया डॉ हेमन्त बिश्व शर्माया 2018 आरो 19 रांखान्थि मायथाइनि बाजेटआव आय आरो खरसा बाहायथिनि बाथ्राखौ दिखांनानै बे बाथ्राखौ फोरमायो। हादरसा बान्था आदाय होनाय आरो
पेन्सन होनायनि लोगोसे दाथायारि जौगानाय बिथिङाव खरसाखौ खुंफुंनायनि जुनै राजो खरसानि बांनायनि सम्भावना दं होनना बिथाङा फोरमायो। मन्त्रि बिथाङा बुङोदि थिखानाय 1,09,490 कोटी रांनि 70,659 कोटी रांखौ ओरैहाय गुबुन गुबुन बिफानाव खरसा खालामनाय जादों। बे खरसानि हारा 65%। बिसायख'थियारि राहानि जुनै बे खेबाव खरसानि बिबाङा एसे खमायनो हादों होनना मन्त्रि बिथाङा फोरमायो। आगु मिरु मन्त्रि रमेश वाइजआ त्रिपुरानि 18थि हादरसा बेंगिरि महरै समायखिरा लायो। त्रिपुरा गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि सन्जय केरला मैया आगरतलायाव थानाय गोजाम राजभवन दरबाराव खुंफुंनाय समायखिरा लानाय हाबाफारियाव बिथां वाइजखौ मासि इसिङारि आरो समायखिरा लाहैयो। मुंख'नो गोनांदि अटल बिहारी वाजपेयी सरकारनि समाव बिथां वाइजआ मिरु मन्त्रि महरै खामानि मावबोदोंमोन। समायखिरा लानाय हाबाफारियाव हादरसानि गिबि मन्त्रि बिप्लब कुमार देब आरो बिथांनि केबिनेटनि सोद्रोमाफोर लोगोसे एमएलएफोराबो दंफायोमोन। सोनाब बंग'नि आलिपुरदुवाराव मैया फुंबिलियाव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव क'क्राझार जिल्लानि सालाखाथिनि थागिरि 7 सुबुङा लामायावनो जिउ गोमायो। बाबाधामनि बलबमनिफ्राय गिदिंफिननो लानाय लामायाव आलिपुरदुवारनि हासिमारा महन्दाबारि ओनसोलनि 30 नं राजा लामायाव गंसे ट्राकजों मोखांजों मोखां सौग्रावनायाव बे जाथाया जायो। फैगौ 1 आगस्ट खालारनिफ्राय आईसीसी वर्ल्ड टेस्ट क्रिकेटआ जुरिजेनगोन। इंलेन्ड आरो अस्ट्रेलियानि गेजेराव एजबेस्टनाव जानो गोनां गिबि टेस्ट गेलेनायनि जोहैनो बे बादायलायनाया जुरिजेनगोन। भारतनि लोगोसे गासै गं5 हादोरा बे गेलेनायाव बाहागो लानायनि बाथ्रा। बे बादायलायनायनि मोन 27 सिरिजनि मोन 7 गेलेनाया फैगौ 2 बोसोर गेजेराव जागोन। गोजौसिनाव थानाय मोन्नैबो हानजानि गेजेराव 2021 मायथाइनि जुन दानाव लर्ड्सआव फाइनाल गेलेनायखौ खुंनाय जागोन। बेजों लोगोसे जोंनि दैनि रादाबा एसेनोसै।